बे समाव सिख्लाफोरा डेन्स खालामबाय थादोंमोन ओमफ्राय आङो मिउजिकखौ होनो हादिया कपिराइटनि थाखायनो आरोना। हाय गाइस मान खुलुमबाय गुड मर्निं टु इउ अल गाइस मान ओमफ्राय आङो दिनै उदालगुरियाव फैदों आरोना ओमफ्रायो मेकआप होनो फैदों हिन्जाव गोदानखौ ओमफ्रायो मेकआप होनायखौ नोंसोरो एसे नायलांबाय थादो माबायदि जायो जा एसे हायो देखायलांसै मेकआप खालामनायखौ मोजां जायो ना जाया नोंथांमोना बुंहरदो आरोना नेबाय थानाय रेडि Ini mau nama ya? Hah? Di desa sama teman sih. Oke, lana pilih saya Mia. Lana baju semua kayak. थांगासिनो गाइस मोननाय लामा लामा थाबायनानै मेकआप खालामनो मा होनदो गुसुथार बिराद गुसु खुवा खोबजोबनाय खुवा खोबजोबनाय नुखाया गामिखौनो उदालगुरि गलमा मनपुरनि फिल्ड बल फिल्ड नै नुखाया जेबो ओइथिंजाय बाथौ मन्दिर दं हनै बाथौ मन्दिरा बै रोमै रोमै नुहुरनाया बाथौ मन्दिर गाइसमोन आं आबै जायोमोन बेखौ एसे जागौमोन ओमफ्राय मा जायो अबाव थांनो आबै आबैनो आइमोनथाय आबै जायो आबै स्ट'र न नै दा ओमफ्राय सिटाव फैयो हाबायाव हाबायाव फैयो सिनायदों सनेन गुमैमोननि आबै नङा नोङो सनेन गुमैमोननि आबै नङा खनसे थांनाया जोंनाव थांदोंमोन ने दुब्लिथिंजाय अमा फिसा नायनो थांनायाव सोर हिनजाव हौवा नंदों साहा लोङोना आं मिथियाखै बियो सुनिना थांगोन खोमालाय आंबो थांगोन ना ओमफ्राय बेलाय बियो नानिया आंजों थाफैनाया दुब्लियाव मोजांथार ने मोजांथार ने आबै मोजांथार था ना आबै दा थांगोन आं दे थां दा Moजां खबरा आंनियाबो मोजाङानो
बे समाव सिख्लाफ्रा डेन्स खालामबाय थादोंमोन ओमफ्राय आं कपिराइटनि थाखायनो बेखिनियाव मिउजिकखौ होनो हादिया आरोना गानखौ
जा इन्टारेस्टिं जाखादोंमोनलाय बे समाव मोसानायाव ओमफ्राय आङो मिउजिकखौनो होनो हादिया कपिराइटनि थाखायनो बिराद दुखु नांदों आरोना आङो ओमफ्राय बैसोर नानिमोनाबो मोसानो थाङो दसे उनाव ओमफ्राय आंबो मोसानो थांसिगोन आरोना बै सासे नानियाबो मोसायो आरोना ओमफ्राय आं दा मोसानो थांसै गाइसमोन नोंसोर एसे आंनि मोसानायखौबो नायबावदो आरोना नै होखावबाय आङो थांखाबाय जा मोसाखायो आंबो ओमफ्राय गोलोम गजोबो बे मोसानायावनो हिन्जाव गोदानाबो मोसादों हनै हिन्जाव गोदाना So guys man, bidiब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै आं दायो उन्दुनो नागिरबाय आरोना बिसिनायाव फैबाय आरोना गाइस man ओमफ्रायो माखासे मानसिफोरा ओमफ्राय दा सिथ्लायाव मोसागासिनो आरोना गाइस man आं उन्दुनोसै ओमफ्राय गाबोन गामियाव थांफिनसै आरोना फरायसालियाव उदालगुरिनिफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायदोंब्ला बिराद मोजां नांबाय आरोना ओमफ्राय सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदान फैदोंब्ला अननानै साबस्क्राइब खालामना गालांदो गाइस man दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनसै बाय बाय।